गामसा गानना बेरायबाय थानोसै नामा? जानुवारिनि जागायबाय जोंहा wow hohangबाय अमा जाहांबाय हांनाया बाजू रे भाटा ओ बेस्ट गाड़ी तो एनेका एक बार कर दी एनेका एक बार तोलो सभी तो मनो कर दे एक मोनहांबाय गाइस जाजोबबायना खाना खाते फोटो में खींच के ला खाना खाते बागे लगियो जोंहा दिनैनि पार्टिया जोब्बाय थैंक्स फॉर वाचिंग गाइस